हेलौ गाइस, गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो। ओमफ्राय भिडिअ लाबोथारनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर, बिराद गोबाव जाबायमोन, सप्तासेनि बारबाय भिडिअ लाबोयैया एकदमबारे। ओमफ्रायो दिनैसो लाबोलायबाय आरोना। ओमफ्रायो मा मा देखायलायनो हायो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनोसै। ओमफ्राय आं जि दादोंमोन आरोना लोगोफोरनै, एकदमबारे गोलोमफ्रुजोबदो, अबस्था नायखिया हयसे जादों। ओमफ्राय जि दागासिनो आरोना आङो, जियाबा बारा गैला गांथामल'सै। ओमफ्राय आं दा देवबारै हाख'नो नागिरदों आरो, दिनथ' शुक्रबार गोलैबाय। ओमफ्राय गाबोन सानसे समनिया सानसे दाख'नो नागिरदों आरो, गांथामल' नालाय। ओमफ्राय नायनोसै ओमफ्राय माबायदि स्टाइलनि दादो नोंथांमोननोबो देखायहैलायनोसै। आंना बेलेग मडेल जालायबाय आरो जिया। नै आंनि जिनि स्टाइला बेलेग जालायबाय आरोना लोगोफोर, गुफुर नंला। ओमफ्राय माथो गुफुरसो नुदों, दखा गुफुर नुदों आरोना। नै गुफुर नंला आंनि जिया, नै बिदि बायदि कालारनिखौ दालाना होबाय आरो। है बिथाङा नाहरगासिनो, बायदि बायदि कालारखौ दाना होनोसै आरो, गांथामल'सै नालाय। ओमफ्राय बेखौ आं जानजि खानोसै आरो, गोदान मडेल। नै ओमफ्राय गुफुरसो नुदों आरोना। ओमफ्राय नै गाहायाव आरो गांबा हास'ना दोनो। ओमफ्राय दा नै बेसेबा गोलाव बेखौ हास'नांगौसो आरोना, गनजों जरा होआखै, गनजों जरा होबा हास'खानो हायो आरो। ओमफ्राय नै दा इयावबो दं खोमा गांबा सयखानसो। ओमफ्राय नै बेखौ गोमोस्लेव स्लेव गोथां स्लेव स्लेव आरो। ओमफ्राय नै गुफुरसो नुदों, मालाय बिथाङा दासो उन्दुना सिखारदों आरो, ओंखायनो जेबो रायलायाखैबो नै। ओमफ्राय दा नै खननानै दोनसै आरोना, सुनोसै गाबोन समनियाफोर हाबा ज' सुनोसै आरो। माने जिखौ थाबनो दाख'नो थाखायनो आङो जि न'आव ओरै लेथ्रा जाजोबना दं आरोना, जि थाबनो हाथों हाथों होननानै ओंखाम उखैलाय जालायलायबाय लोगोफोर, ओंखाम उखैबाबो जालायाखै। ओमफ्राय दासो जानोसै, 4था जाखाबाय आरो। ओमफ्राय दा मोनानि खामानि मावखानोसै, आङो ओंखारखाबाय। ओमफ्राय बेखौ दोननोसै आरो, खननानै दोनबाय। ओमफ्राय ओंखाम जानोसै, जि ओंखाम उखैदों। ओमफ्राय दा गांसे एसे दंबावो आरो, जरा होनो हागौमोन। ओमफ्राय दा दानो हाला, मोनाबायना, मोनानि खामानि जासिगोन। ओमफ्राय दा ओंखाम जानोसै आरो, दासो ओंखाम जानो सम मोन्दों होननाय बायदि होननांसिगोन आरोना लोगोफोर। जाबाय आरो नै जाना लाबोबाय आङो, मा होनो दहाय फुंनि जारिजों नामोन आरो ना, एसेल'सैमोन। ओमफ्राय बेजोंनो जाबाय। ओमफ्राय नै बानलु थाइसे लाबाय, एसे आलु ब्र' ब्र' जानाया मोनालायबाय आरोना लोगोफोर। दा मोनानि मा ओंख्रि जागोन बेखौसो सिन्था जालायबाय आरोना, मा ओंख्रि जालायगोन मोनालायगौ। ओंखामखौबो हप्ता जाखायो आं लोगोफोर। ओंखाम जाबाथाय जि हफ्ला हफ्लि जाफ्लाङो आङो ओंखाम उखैनानै। दे बिदिबा लोगोफोरा जाबाय थानोसै दे। ओमफ्राय नै आंहा मुस्रि गोदान बायदों आरोना लोगोफोर, एकदमबारे थाम्फैनि थाखायनो मुस्रि गोदान बायनांगौ जाबाय आरोना। आंहा एकदमबारे थाम्फैजोंनो उन्दुनो हाया आरोना, हर मानि हरावनो सिखारनानै थाम्फै बुथारलायनांगौ गोनां जायो आरोना। ओइ खाथि खाथियावनो मा होनो गोबोरखि गारना दोनोना जोंहा, ओमफ्राय हरावबो जि मुस्रिया गेसेंद्राय नालाय फिसा गोरलै गोरलै गोजा, ओमफ्रायो हाबनानै जि अरो। ओंखायनो नै दा बेखौ आङो बिराद गुबुंखौ लाखिखादों आरो। नै एकदमबारे जोङो एसे दाम खमाव मोननायावनो लोगो नांनानै जि बिथारथारनानै लोगोफोर गांथाम लाखिखाबाय आरोना। होथारामोन बिसोरा दामा खमद्राय जायो होननानै, ओमफ्राय होमबाबो बिथारथारनानै लाखिबाय आरोना। ओमफ्राय गावाबो मोनो खोमा, मोन्दों खोमा, ओंखायनो जोङो होलांथारबाय आरो। खुन्दुं सानायाबो लोगो ओरैबायदि थेनथावनो ओंखारबायलै आङो, आयौ आयौ माबायदि रोंगौ मोनखादोंथाय खुन्दुं सागासिनो नै आङो। एकदमबारे जि थेनथावनो ओंखारबाय, मा होननानै एफा उन्दुनो ओंखारबाय दे आङो, सिखारनायानो बावथाराखै आरो। ओमफ्राय मा रोसो रोसो उन्दुनो ओंखारदों, जिरायना थानायजों मानायजों, जिरायना खुन्दुं सागासिनो आखायानो मावबाय दं, होमबाबो जि उन्दुनो ओंखारदों। ओमफ्राय नै बोरमायाबो आंजों लोगोआव थाफाना ओइ मालाय गाखोलायना जादों। अखा हानायनि थाखायनो बाहेराव लाङाखै लोगोफोर, आदारखौनो जाया, ओंखायनो न' सिङावनो खानानै होदों, जाबाय दं।